हेल' लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय कलम खपाखौ जोङो मारै मारिनांगौ खायसे खायसे गथ'फोरा मा खालामो कलम खपा मारिनायाव गोबां गोरोन्थि खालामो जोङो मा खालामो खायसे खायसे गथ'फोरा कलम खपाखौ मा खालामो नैफोरबायदि सोनानै आखाइजों नैफोरबायदि बुनानै होयो दा बेबायदि आखाइजों ओरै बुनायनि जाहोनाव मा जायो मिथिगोना नैबे बांद्राय हाबनानै नै कलम खपाया नैथिं मा जायो गब्लंबोयो ना गब्लंनानै नैबे बिजौआ नैयाव हाबनायनि चान्स जादों बेखायनो जों कलम खपा मारिब्ला नैफोरबायदि सोनानै आखाइजों जों नैफोरबायदि बुना लानाङा आरो खायसे खायसे गथ'फोरा मा खालामो कलम खपाखौ नैफोरबायदि बाय सोनानै ओरै आखाइजों नासथाबनानै लायो दा बेफोरबायदि नासथाबनायनि जाहोनाव मा जायो मिथिना बांद्राय बोलो होयोब्ला नैबे खपाया गब्लंनानै नैबे बेयो जोंनि नैयाव हाबनायनि मा थायो चान्स थायो ना बेखायनो जों कलम खपाखौ मा खालामना जोङो नैफोरबायदि नासथाबनानै ओरै जोङो सोना लानाङा दा बेफोरबायदिनो गोबां गथ'फोरा मा खालामो कलम खपा मारिनायाव गोबां गोरोन्थि खालामो जोङो कलम खपाखौ मा खालामनांगौ मिथिना जोङो नैफोरबायदि ग्रोब ओरै सोनानै जोङो नैफोरबायदि ओरै नासथाबनानै मारिनांगौ गोजोन्थों हेल' लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय कलम खपाखौ जोङो मारै मारिनांगौ खायसे खायसे गथ'फोरा मा खालामो कलम खपा मारिनायाव गोबां गोरोन्थि खालामो जोङो मा खालामो खायसे खायसे गथ'फोरा कलम खपाखौ मा खालामो नैफोरबायदि सोनानै आखाइजों नैफोरबायदि बुनानै होयो दा बेबायदि आखाइजों ओरै बुनायनि जाहोनाव मा जायो मिथिगोना नैबे बांद्राय हाबनानै नै कलम खपाया नैथिं मा जायो गब्लंबोयो ना गब्लंनानै नैबे बिजौआ नैयाव हाबनायनि चान्स जादों बेखायनो जों कलम खपा मारिब्ला नैफोरबायदि सोनानै आखाइजों जों नैफोरबायदि बुना लानाङा आरो खायसे खायसे गथ'फोरा मा खालामो कलम खपाखौ नैफोरबायदि बाय सोनानै ओरै आखाइजों नासथाबनानै लायो दा बेफोरबायदि नासथाबनायनि जाहोनाव मा जायो मिथिना बांद्राय बोलो होयोब्ला नैबे खपाया गब्लंनानै नैबे बेयो जोंनि नैयाव हाबनायनि मा थायो चान्स थायो ना बेखायनो जों कलम खपाखौ मा खालामना जोङो नैफोरबायदि नासथाबनानै ओरै जोङो सोना लानाङा दा बेफोरबायदिनो गोबां गथ'फोरा मा खालामो कलम खपा मारिनायाव गोबां गोरोन्थि खालामो जोङो कलम खपाखौ मा खालामनांगौ मिथिना जोङो नैफोरबायदि ग्रोब ओरै सोनानै जोङो नैफोरबायदि ओरै नासथाबनानै मारिनांगौ गोजोन्थों